खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 22 जुन 2026 मायथाइ एबा 11 आसार दान 1433 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। बे शुक्रबारा नोंनि बेसादारि आराम आरो जौगानायखौ बांहोनो गोनां। बिमा लक्ष्मीनि जोबनो गैयै अननायजों दिनै नों जि-जोम, गहेना एबा जायखिजाया बेसेनगोनां इलेक्ट्रनिक गेजेटनि अनथोब मोननो हायो। फालांगिनि बिथिङाव खालामनाय गोजाम रादायफोरा दिनै नोंनो मिजिंथिनायनिफ्राय बांसिन मुलाम्फा होगोन। नोंनि जिउ लोगोरिजों लोगोसे बेलासिया मोनसे गिदिर जानाय लोंनाय एबा रंजानायाव बारगोन, जाय सोमोन्दोआव गोदान थुलुंगानाय आरो गोथौथि लाबोयो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। वृषभ राशि। दिनै नोंनि राशिनि इसोर शुक्रदेबनि अननायजों नोंनि सुबुंथियाव मोनसे रुजुजायै मुहिनि लाबोनांगोन। आरिमु, देंखो, फेशन डिजाइनिं आरो फाव खालामनायनि बिथिङाव सोमोन्दो गोनां सुबुंफोरनि थाखाय दिनै मोनसे गिदिर बुहुमनां जाफुंसारनाय फोरमान जानो हागौ। खामानि मावग्रा सुबुंफोरा मावख'आव लोगोफोरनि आबुं मदद मोनगोन, जायनि थाखाय नोंथांनि जायखिजाया थाबथानाय बिथांखिफोरा समनि सिगां आबुं जागोन। रांखान्थियारि थासारिया जोबोद गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों रेशम गुफुर गाब। मिथुन राशि। फालांगिनि सोमोन्दो आरो गोदान रादायफोरनि थाखाय दिनै जोबोद खाफालगोनां जागोन। नोंथांनि गोख्रै थिरांथा लानो हानाय गोहो आरो सोलोनि थाखाय दिनै हाथायाव नोंथांनि मुं आरो मुंदांखा जानाय मोन्नैबो गोबाङैनो बारायगोन। सोलोंसाफोरा गावसोरनि गोजाम आनजाद एबा मोगा-मोगिनि मोनसे जोबोद गोजोन फिथाय मोननायनि थाखाय गोसो गुदुं जागोन। नोंनि मोजां मोनलायनाय जिउआव रमान्स आरो फोथायथि बांनाय जागोन, जाय नोंखौ जोबोद गोजोन मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों बाथ' गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंनो बोसोन होयो दि नों गावनि खरसाखौ एसे मोजाङै सामलाय, नङाब्ला बाजेटआ गाज्रि जानो हागौ। खामानि थिलिआव गुबुनफोरनि हाबाफोराव हेंथा होनायनिफ्राय गोजानाव था आरो नोंनि खामानियावल' गोसो हो। गोथों सुथुरफोरा नोंनि थोंजों आखुथायनि मुलाम्फाखौ लानो नाजानो हागौ। गोब्राब समाव नोंनि जिउ लोगोरि आरो नखरनि सोद्रोमाफोरनि मददआ नोंखौ गोसोआरि महरै जोबोद गोख्रों लाखिगोन। गावनि देहानि सायाव जर'खा नोजोर हो आरो बाहेरायाव थाव गोनां आदारखौ आबुङै नागार। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों क्रिम गाब। सिंह राशि। सिंह राशिनि सुबुंफोरनि थाखाय साना रांखान्थियारि महरै फिथायगोनां फोरमान जानो हागौ। जुदि नोंथांनि गोजाम रांफ्रा हाथाइ एबा सोरखारि बिफानाव थाबथादोंमोन, अब्ला दिनै बेखौ हरखाबै मोनफिननो हागौ। जायफोरा गोदान हाबानि थाखाय नाजागासिनो दंमोन, बिसोर दिनै बबेबा मुंदांखा बांहादरारि कम्पानिनिफ्राय मुलाम्फा गोनां अफार मोननो हागौ। फिसा-फिसौनिफ्राय माखासे गोजोन आरो गोग्गाथाव खौरां मोनगोन, जाय समाजाव गासै फोलेरनि मानखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजों सना गाब। कन्या राशि। दिनै जिउ राहा आरो खुंथायारि मावमिनजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय मासि, मान-सन्मान आरो मोनथायाव गोबां बांनायनि सान जागोन। मावख'आव नोंथांनि खामानिनि आदब आरो रोंग'थिजों गोहोम खोख्लैजानाय सामलायगिरिया नोंथांनो मोनसे गोदान बिफाननि बिथोन होनो हागौ। गोदान गारि एबा देलायमालाय इलेक्ट्रनिक आगजु बायनो थाखाय नोंथांनि गोजाम सानथांखिया दिनै आबुङै जाफुंसारगोन। बिमानि देहानि गोजौ गाहायआ दिनै आबुङै जोबगोन,
जाय न'नि बारहावाखौ गोजोन खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों आकाहि निला गाब। तुला राशि 100% खाफाल गोनांजों दिनै नोंनि गासैबो गोबावै थाबथानाय गेदेर आरो गोब्राब खामानिखौ गावनो गाव मावनो हागोन। जुदि नोंथाङा गोजौ सोलोंथाइ, बिजिरसंनाय खामानि एबा फालांगि फेहेरनायनि थाखाय गुबुन हादोर थांनो सानथांखि बानायगासिनो दंमोन, अब्ला दिनै मोजां राहा लानाय जागोन। धोरोमारि हाबाफोरनि फारसे नोंनि गोसो जानाया बांगोन, जायजों गोसोआरि गोजोन आरो गोसो होबथानाय मोनगोन। फालांगियाव गोदान पार्टनारशिपआ मुलाम्फानि ग्राफखौ गोख्रैयै बारायहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेशम गलाब गाब। वृश्चिक राशि दिनै नोंखौ सांग्रां आरो गोथौ दबथायनायजों एसे सांग्राङै थाबायनो बोसोन होयो। गारि सालायनाय समाव गोख्रैथिनि सायाव जर'खा नोजोर हो आरो गोख्रै एबा सोरनिबा नारसिननायाव जेबो गोदान रांखान्थियारि थिरांथा दाला। खामानि थिलियाव नोंथांनि बांबोनाय मानथाखोखौ नुनानै माखासे गोथों सुथुरफोरा नोंथांनि सावगारिखौ गाज्रि खालामनो फेलें जानो हागौ। बेनिखायनो नोंथांनि सानथांखिफोरखौ सोरजोंबा रानलायनो नाङा। बेलासियाव हनुमान चालिसा खननाया नोंनि गासैबो जेंनाफोरखौ बोखारगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोमो गाब। धनु राशि हाबा जानाय जिउ आरो पार्टनारशिप फालांगिनि नोजोरै दिनै बयनिख्रुइ साबसिन आरो जारिमिनारि सान जागोन। जिउ लोगोरिजों सोलिबाय थानाय जायखिजाया गोजाम सानथौआरि फारागथिया दिनै गावजों गाव बुजिनाय आरो मोजां मोननाय रायज्लायनायजों आबुङै जोबलांगोन। फालांगियाव गोदान गिदिर अर्डारफोरनि थाखाय नोंथांनि थुलुंगाया 7थि अख्राङाव जागोन। गोजाम लोगोफोरनि मददआ नोंथांखौ गोदान रांखान्थियारि बिथांखिनि बाहागो जानो आरो बेनि आबुं मुलाम्फा लानो हेफाजाब होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजों गोमो गाब। मकर राशि दिनै नोंनि गोख्रों गोसो गोहो आरो गोब्राब मावसोमनायनि बोलोआव नों नोंनि गासैबो हेंथाफोर आरो सुथुरफोरनि मोनफ्रोम आगानखौ आबुङै फेजेनगोन। दिनै नों गोबाव समनि थाखाय जायखिजाया गोब्राब देहायारि बेराम, गान्थि सानाय एबा बोथोरारि बेरामनिफ्राय बारग'नो हागोन। बाथ्रा दान्थेलायनाय हानि मामलायाव नोंनि फारसे बिजिरथि मोन्नायनि गोख्रों जाथावना दं। थाबनो थाबथानाय रांनि फैफिन्नायजों मेलेमनि मोनसे गिदिर रांखान्थियारि बजाया रेजें जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा निला गाब। कुम्भ राशि दिनै नोंनि मेलेमारि सांग्रांथिनि थाखो, गोदान बिरोंदामिनारि साननाय आरो सोरजिलु गोहोआ जोबोद मोजां जागोन, जाय नोंथांखौ खामानि थिलिनि गोब्राब जेंनाफोरखौ गोरलैयै फोजोबनो हागोन। स्टक मार्केट एबा मिउचुएल फान्डजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै सानबोलावरि गोबां रांखान्थियारि मुलाम्फाखौ मोननो हागौ। मोजां मोनलायनाय जिउआव गोदान थुलुंगानाय, रमान्स आरो सासेया सासेनि सायाव दिदोम फोथायथि जागोन, जाय गोसोखौ गोजोन लाखिगोन। सोलोंसाफोरा गावसिनि गोसो जानाय फरायसालिमाफोराव मुं थिसननो हायो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा फान्थाव गाब। मीन राशि दिनै नोंथांनि गासैबो गोसोआ बेसादारि सुबिदानि बांनाय, गोदान जि-जोम बायनाय आरो हा-लुनाय आयदाफोरनि सायाव जागोन। गोदान न', फ्लेट एबा सम्पथि बायनायनि फालांगिफोरा दिनै गोख्रै जागोन आरो बे फालांगिखौ जोबनायाव फोजोबनाय जानो हागौ। बिमानि सावस्रियाव गोबां जौगानायजों न'नि बारहावाया गोजोन आरो मोजां जागोन। मावख'आव जुनियर आरो सिनियर मोन्नैनिबो आबुं हेफाजाबजों नोंथांनि गासैबो बिथांखिफोरा समनि सिगां आबुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें मुगा गाब।
अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव नोंथांमोननि साना माबोरै थांगोन एबा सानसेनि फानजामुथिखौ खोनासंनो एबा नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।